So hello लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव बरायनाय जाबाय दिनैहाय आङो लं राइड दिनैहाय आङो अरे कहना क्या चाहते हो दिनैहाय आङो लं राइडआव थांगोन गुवाहाटीनिफ्राय धुबुरीसिम बाइकजों थांगोन दिनैहाय गुवाहाटीनिफ्राय धुबुरीसिम 300 किल'मिटार जायो होनदों मानसिफ्रा नायनायसै दिनै खय किल'मिटार जायो एक्चुअली मेपाव बिदिनो देखायो 290 किल'मिटार देखायनाया आं ब्लग बानायलांगोन आरोखि ना गुवाहाटी टु धुबुरीथ' नंगैथारा जायखिजाया टिपकाय जाहैबाय टिपकायसिम थांगोन जोङो गुवाहाटी टु टिपकाय थांगोन बाइकजों दा जों ओंखारनो नागिरबाय फुंनि टाइम दा नायनायसै खयथासोआव सहैयो हेलो गाइस आप लोगों को मेरे इस नए वीडियो में स्वागत है। आज का वीडियो जो ब्लॉग वीडियो होने वाला है गुवाहाटी से कोकराझार टिपकाई में जाने वाला हूँ जो कि हमारा गांव है। गांव में जाने वाला हूँ आज बाइक से जो कि यहाँ से लगभग 290 किलोमीटर होगा। लॉन्ग राइड होगा आज। बाइक से जा रहे हैं हम लोग 2 आदमी हैं, मैं और मेरा अंकल है, साथ में वो भी जाएगा। तो अभी सुबह टाइम है, इस टाइम में हम लोग निकल जाएंगे अभी। तो देखते हैं कितने टाइम में पहुँचते हैं गाँव। दा समा फुंनि 9 मिनिट खम 4 बाजिबाय आरो आं मिटारखौबो 31.00 खालायदों जाहाथे मिथियो खय किल'मिटार जाहैयो आरो थावा दं एसेबां। लोगोफोर जों दा थांगासिनो दा समा जाहैबाय फुंनि 4 बाजिबाय नायनोसै खयथासोआव सहैयो। फुंनि 4 बाजियाव ओंखारबोबाय जोङो बै जाहैबाय लोगो सासे लासै थांगासिनो गारिखौ बारा सालायाखै जोङो। सोरांबायानो जाहैबाय गुवाहाटीयाव एसे थाब सोरांबाय। बिराद गुसुथार लोगोफोर लामा फैबाय जोबोद गोजांबाय आखाइ आथिंखौ सुखोजोबनाय मोननानै बे मोनसे दखानाव सोरांबायमोन मोनसे दखानाव अर सुनाय मोननानै जोङो एसे आखाइ हांनाय जाबाय बेवहाय आरो दा समा फुंनि 6:30 जाबाय ओंखारबाय जों थाङो दसे अर हाबनोसै आखाइ हांसै बेनि उनाव दसे रेस्टबो लानोसै बेवहाय गारियाबो राना जाबायमोन जानाया 80 किल'मिटारसो रान जाबायमोन दसे आखाइ हांबाय जोङो गोजांनाय मोननानै जों दा फैयै बखौ बारबोबाय। सोरांखौ दानो ओंखाम जालांगोन नामा ओरैनो जायगा हटेलाव मोनलांला आरोखि जों हटेल मोनगोन खिन्थु मा गोजांनानै नै साहा लोंगासिनो गरमा गरम बख' बारबाय जोङो एसे साहा लोंनानै थांसै। लोगोफोर जों दा गवालपारा मोनसिगोन एसेल'सो गवालपारा बारा गोजान गैला
सासे बै नार्सारियाव हाबहैदों नार्सारियाव माबा सोंहैदों माबा लानानै बे नार्सारिनिफ्राय माबा फुलि लानो नागिरदों बेखौनो सोंनो थांदों बेयो जाहैबाय बाराय नार्सारि रडनि खाथियावनो जोबोद मेंबायलै लोगोफोर मोनबाय खाख्लिबो साबाय बे बायै बायैनो गारियाबो 150 किल'मिटार गाहाम जाबाय नायसै लासै लासै थांनोसै गवालपारायाव फैबा गवालपारासिम थांनानै गवालपारायाव जाहैनोसै एसे हटेलाव जानानै थांसै दाबो फैयालै बियो मा नायबाय थाखो जों थाङा जोङो बग्रिबारिसिम थांगोन बग्रिबारिनिफ्राय थांनानै ओरै सिफायजों माबाया हाबनानै स' दा बग्रिबारि माबाया थांनानै 5 किल'मिटार्स दं टाइमाबो 10:30 जाबाय ओंखामखौ जानो होनैनो ओंखामखौ जाबोनाय जायाखिसै गवालपारायावबो जाबोनाय जायाखिसै गवालपारा टाउनाव हाबाखिसै नालाय साइडजों फैबाय बङाइगावआवबो टाउनाव हाबाखिसै बेबो साइडजों फैबाय बेयाव जाबोनायानो जायाखिसै दा बेयाव जानोबा बहाय जानो दा बेयावबो गासिबो लान्जाय गोलावबो जाजोब लान्जाय गोलावखौ दै हरनाय जाबाय बहाय जानो बग्रिबारिसिम थांसै बग्रिबारियाव थांना जाहैनोसै सोरांथावना नायलांबानो जाबाय जोबजासे जों फैनानै पर्बतझरा महामाया मन्दिर मोननो आरो 55 किल'मिटार नांगौ 55 किल'मिटारनि उनाव जों पर्बतझरा महामाया मन्दिरखौ मोनसिगोन स' दायो जोंनि बे रडआ जाहैबाय धुब्रि रड बे लामाया डाइरेक्ट धुब्रि खारहैदों
बेसिम मोनैनो 25 किल'मिटारसो थांबावनांगौ दुब्रिबारि महामाया मन्दिरा बै दा जों ओरै थांगोन बेजों थांनानै ओरै टिपका ओंखारनोसै टिपका ओंखारनानै मंगलाजरानिफ्राय गामि ओंखारनोसै मलानदुरि गामियावहाय थांबावनांगौ आरोबाव 25 किल'मिटारसो थांबावनांगोन दा समाबो जाहैबाय 12:30 जाफैबाय जोङो बेसिम थांबावनोसै आरोबाव बेयावहाय उपेन्द्रनाथनि आरो थेंफाख्रिनि मुसुखा दं स' लोगोफोर जों दायो टिपकाय सफैबाय बे जाहैबाय टिपकाय बाजारा बैजों थाबाय स' हेल' लोगोफोर नै सफैबाय आं गामियावहाय बैसोर सानै फंबायमोना माइ रोगागासिनो मालाय हनै माइ लाबोदों गसाइगावनिफ्राय बस्था दं खय बिगानिलै 7 बिगानि खय बस्था दं नोंला 120 मन बाब होख्लायबाय आसोलफ्रा जों सफैबाय आं सफैबाय गामियावहाय नै बेनो जोंना गामिया गोबाय गिजि दालांसो नै हैस जा खिबु साजोबबायलै आंना नै गारिया बेसेबां रान जाखो टटाल 283 किल'मिटार रान जाबाय थावा नै खारनोसैल'सै आंना 600 थाखानि थाव सोनायावहाय 500 थाखानि थावानो थांबाय दां दाना बेखौ माजों रोगानो नोंसोरो थेलाजों रोगानोसै बानना लां सावरि लादो रा आंखौ सावरि लादो दा बोरमा बेदरजों जाबानो जाबाय एसे हा स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै अन्नानै भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय बाय